सरकारि प्रेस मिट मोनसे जागोन अलरेडि एनआईए आव जिखिनि केस दङमोन बे केसखौ थांनाय समाव जों बयबो खावलायनाय हिसाबै भारत सरकारा रिटार्न हरदों दा बेखौ लानानै गाबोन प्रेस मिटआव आङो क्लियारलि बुंगोन। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे आरो लोगोसे सा रङिया बियाब दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गसाइ गामियाव जे रंजालि बैसागु फोरबो खुंदों बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव बोसोरनिफ्रायनो रंजालि बैसागु जोंनि बोथोरनि आरो माहारिनि फोरबो बेखौ गाजा गोमजायै फालिबोदों आरो बे फालिनायजों लोगोसे गेदेरखौ मान बावनाय खुलुमनाय बोर लानाय बेयाव मोनसे मोजां हाबाफारि जायनि गेजेरजों जोंनि हारियाव मोनसे आब्रुथिया फैनो हायो। जोंनि लाइमोनफोरखौ मोनसे आब्रुथिजों बिथांमोना जौगानो थाखाय हारि सिबिनो थाखाय मोनसे थुलुंगा मोनो बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोदों। जों बयबो मिथिगौ मोनसे हारिनि थामोनथा आरो सिनायथि बेखौ रैखाथि होनांगौब्ला बे हारिनि आसार खान्थि बे हारिनि फोरबो गासैखौबो फोथांनानै लाखिनांगोन। जोंनि हारिमु जोंनि राव थुनलाइ गासैखौबो दा बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो खामानि मावबोदों। दा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारिखौ आङो जोबोद मोजां मोनदों आरो इयुनावबो जाहाथे बेबायदि जोंनि बैसागो जोंनि माहारिनि फोरबो आरो माहारिनि गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै हाबा मावलांबाय थायो। बर' माहारिनि आइ आफा रायजो राजाखौ लानानै मोनफ्रोमबो हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावलांबाय थायो बेखौनो आं बिथांमोननि खाथियाव खावलायनायखौ दोनदों। आरो दिनै बिटिआर ओनसोलाव आरो सारा आसामाव रायजो जानाय साफ्रोमबो बर' फिसानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय आंनि देरसिननो खुलुमनाय आरो दुइसिननो अननाय आङो बे समाव बावहरदों। सरकारि प्रेस मिट मोनसे जागोन अलरेडि एनआईए आव जिखिनि केस दङमोन बे केसखौ थांनाय समाव जों बयबो खावलायनाय हिसाबै भारत सरकारा रिटार्न हरदों दा बेखौ लानानै गाबोन प्रेस मिटआव आङो क्लियारलि बुंगोन। मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।